Agaiman jaruman apa yang जोंहा New Year nih ना गेदेर बोखांदो फैदो आगैमोन जानोसै जारौमोन बोदो दे जारौमोन फुख्रियाव ना गेदेर बोनायानो दैयाव नामनायाखै गुसुनि दे बोदो दे जनास थाजोब्बाय बोदो आगैमोन जारौमोन दे बोदो जाबर गारना बोदो बुया मानो निउ इयार नि जाला दे बोदो दे जारौमोन ना बोनायानो मा जाखो नोंसोरनालाय आगैमोन बोदो जानुवारिनि दे जारौमोन ना मोनजागोन ना दिनै जारौमोन दे ना बोनायानो apa nabar bodo deh nah beangnayaनो दैखौनो गिजोबदो जानुवारियावनो फैदो जारौमोन जानोसै आगैमोन लोगो नांना बोनोसै फैदो बोबो नायानो बाथ्राखै सं फैदो si goso थाबाय दे बो इसे स्पिडआवबो नाखौसो होगुमायबाय दं इयो दैयाव हाबथारनो हाल नोङो ओइ जालाबो ओइ जा खारलांजोब्बाय नायानो ओइ ना लाग्रायाबो नायो गोजानदो खनसे थब्ल'नाय खनसे थब्ल'बानो जागोन दे दिनै नायानो मासे गैया मा बाब्राबाखैबो बारल'वाखैबो फैदो सासेया दैयाव हाबनो गिदो गोलैनायबा हामगौमोनलै खावबावनो फैदो जारौमोन फैदो ना हमनोसै आगैमोन लोगो फैदो जारौमोन आगैमोन ना हमनि बेसे देर थिखांनाय नायानो बाब्राबाखिसै मासेबो थांफिनजोब्बायसो इनो दासो थिखांबोदो Hai. Dia labu, labbe ta. Fishing lang bete mana? Mana bena jandra misle. Pokrika karena dan sirne Januari ini. Januari ini Nen biar gimana siap kan aja Januari ini nah ini kan siap kan aja Pede agaiman jaruman nada nasei gede-gede Kalau kau nak jangan sampai
आगैमोन नाखोन लाला आगैमोन जारौमोन जानोसै जोङो नाजोंनो पार्टि निउ इयारनि ओमफ्राय खनसेबो बावनोसै जारौमोन खनसेबो बावहांबाय आगैमोन जारौमोन ना बोनोसै जानुवारिनि ना जानोसै मुस्रिया खाननाद्राय जिला जिथाजों फैख'वाखै मोनो सफा नायानो फैयाखै बारा दिनै निउ इयारनि बरायनायनि एडभान्स ना बोखाबाय फैदो आगैमोन नै ना बोफानो जारौमोन जानोसै जोंहा जानुवारिनि ना लाग्रा माखायनो एसे लाजिनानै खालांबाय ना बोग्राया जारौमोना फैदो जारौमोन आगैमोन गोसोआ लाजिदो ओइनो खारबोफिनजोब्बाय इनो गुंग्ले जालांजोब्बाय दैयानो थाबोजोबबावबाय खावसे गुंग्ले जालांजोब्बाय जायै जोबलांजोब्बाय 43 किल' जादों बेयाव गोजौसिम नाय ना गेदेरखौनो नुवाखिसै बेफोर देरजोबगौमोन नैफोरो ओइ उनाव गारफिनजोब्बायसो ना गार' जाबाय दे आगैमोन जारौमोन फैदो जानोसै बाल्थिं गिदिर आगैमोन जारौमोन बिदि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय।